दुखुथिया न'खर होननानै बुंनांगोन सासे हौवासाया बिसिया खारजादों मा बुंगोन बिसोर बे समाव आं बेखिनिखौनो बुंनो सानदों दि बे आं बिबनाय जायो बिबनायनि हिन्जावखौ आं बिहामजो जायो बे बिहामजो आरो बिबनाया हाबा जानाया 7 बोसोरसैमोन 7 बोसोरनि गेजेरावहाय बिसोरो न'आव थायालाबा हुग्राजुलियाव मोनसे हस्टेल खुलिनानै आरो बिबनाय फिसाया सान माइकेल स्कुलावहाय टिचार हिसाबै मावो बेयावहाय बिहामजोआ गुबुन हौवाजों लेनदेन जादों होननानै 1.5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो खोनानो मोनदों आरो बे खोनानाया दिनै मोगथाङाव जाफुंबाय दिनै बे बिहामजोआ जायजों लेनदेन जादों बे हौवानि मुङा साबदान हुसेन हिन्जावनि मुङा मामोन हिन्जावनि मुङा रिमु बसुमतारी नार्जारी बे रिमु नार्जारी बिहामजोआ तामुलपुर समस्तिनि सासे मुस्लिम हौवा साबदान हुसेनजों लेनदेन जानाया जे 1.5 बोसोर जाबाय होननानै जों खोनानो मोनदों किन्तु 1.5 बोसोर जादों होनब्लाबो जों बावैसोसो बिसोरनि लेनदेनखौहाय मिथिनानै थांनाय सुनिबारावहाय रायजो राजाखौ लानानै मोनसे बिजिरनाय जादोंमोन आरो बे बिजिरनायाव बिबनाय बानायसोजों आरो बिहामजोजों गोरोबलायनायखौ रायजो राजाया लाबोदों खुनुराय खनसे नङा खननै नङा खनथामाव मैया साबदान हुसेनजोंहाय गंसे बाइकआवहाय सिराजुलिनिफ्राय खारफालांफिनबाय होननानै जों मिथिनो मोनदों दासिमबो जोङो बेखौ खबर गैया बबेयाव लानानै थांदों बबेयाव मा जाहैदों बेखौबो जों मिथिया किन्तु न'खरनिफ्राय आरो हौवासानिफ्राय बानायसोनिफ्राय बे बिहामजो बिसाखौ फैफिनजानो लुबैदों आरो फैफिनोबा न'खरनि गासैबो आरो रायजो राजा गासैबो गोसो गोथारैनो नाजावफिननानै लागोन होननानै मिजिं थिनाय जादों गथ' दङ ना गैयामोन गथ'आ सासे दं हौवासा बेखौबो लांफादों किन्तु गथ'खौ लाङाब्ला एसेबां सिरियासद्राय जानाय नङामोन लासैब्लाबो नागिरगौमोन दाथ' बे गथ'नि थाखायनो न'खराव गोबां दुखु जानानै दङ दा अननानै दा बिहामजो फिसाया जेरावखिया थाङा मानो बा भुलाखौनो मावबाय जेब्ला गथ'खौ लानानै न'खराव फैफिनोब्ला जोबोद गोजोननाय न'खराव थागोन आरो रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनगोन खारफालांनाया नंथारगौ आरो ना खारफालांनायाथ' खारेखा बिनि बिसायानो बुंबाय सिराजुलिसिम थम थमजों थांदोंनो बिसाया न'आव गैयामोन आरो सिराजुलिनिफ्राय बे बिनि गोसो थोनाय हौवासाया साबदान हुसेना बुलेट मटर साइकेलजों लानानै थादों होननानै बेखौ रोखायै मिथिनाय जादों मा बुंगोन बिहामजो फिसाया खारनायखौ जोंनो नांगौ आरो जों नाजावा होननानै बुंनो हाया आरो जों बेखौ होखाराखैबो आरो जों बेखौ नांगौ आरो फिसौ सासे दङ आरो आंनि फिसाला लुकास बेबो नागाराखै जोंनो नांगौ आरो साननैसोनि गेजेरावनो सानबेसे जाखो खारनाया खारनाया मैया खारदोंमोन आंबो गैयामोन आं माइ गायहैदोंमोन आरो बेखौ आं मिथियानो आरो सिगांबो खालामदोंमोन नामा औ खननै जाबाय खारनाया मैया खनथाम जाबाय बेजोंनो औ सासे हौवाजोंना बेजोंनो खोमा आंथ' मिथिया बेनोदां मा जायगा होनदों बे मादैमोननिया नरगालिल हुग्राजुलि औ औ दुइनंगालिल हुग्राजुलि हुग्राजुलि ना अके सनितपुर दा मा सानो दिनै दा सासे नोङो दिनै बिखुनजो जानानै बिहामजोआ दि खारना दङ खारनायगोल' सासे फिसौलाया नोंथांमोननि गेजेराव गैया फिसौलाखौथ' गोसोखांबाय थादों नोंथांमोना मा बुङो बेनि बेलायाव जोंनो नांगौ बिहामजो आरो 7 बोसोर जाबायदां 7 बोसोर जानो लुबैदों भुल गोरोन्थिया बयबो जायो औ दिनैसिमाव सानथाम जाबाय आरो खेबथाम जाबाय दा बे खेबथामाव जों दाबो आजावनाय लानायावनो दङ दा बिहामजो फिसाया महा खारदों होननानै मिथिदों नोंसोरनि बायदिबा सोरजों खारदों होननानै मिथिदों दा आंथ' मिथिया बेखौहाय खारदों आरो ना खारदों आरो खारफालांबाय आरो औ खारफालांबाय
जोंहा मोनलाय बिहामजो फिसाया रैमु नार्जारि आरो नोंनि जितु फिसालाया आंनिया लुकास नार्जारि लुकास नार्जारि गथ' दङमोन ना गैयामोन गथ' दङ साबेसे दंमोन गथ'आ सासेल'सो गथ'खौ लांफादों लांफादों माने खारनाया नंगौ नंगौ गुबुनजों खारलांनाया नंगौ दा मा सानो मा सानो माने जिखुनु फैफिननांगौ औ माब्लानि गेजेराव फैनांगौ बिथाङा माब्लानि गेजेराव माने बुस्थुआ बिदिनो सप्तासे बा साननै सानथामनि गेजेरावनो मोनफैब्ला जोंनोबो मोजां आरो जुदि फैयाब्ला माबा मोनसे लानाय जागोन राहा लागोन आयेननि राहा लागोन आयेननि माबा लागोन औ बेबायदि आरो